गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि ब्लगा माबा जागोन आरोना शुटिंनि ब्लग। आङो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ लाबोनो होननानै सानदों। ओमफ्राय दिनैनिफ्राय शुटिंआ फार्स्ट सोलिगोन। ओमफ्राय माबायदि जागोनथाय मिथिया एबारना एसे माबा एक्टर गोनांबो रमान्टिक साइज आरो माबायाथ' स्क्रिप्टआथ' आंनिनो। ओमफ्राय सङाबो बै आं माबा ब्लगफोराव ससे ससे सिफुंनि होबाय थादोंमोन ना बेनो आरो सोरबा सोरबा बहुदानो बुंहरदोंमोन जोबोर मोजां खोनादों बे समखौ अबेनिफ्राय लानाय आब' ओरि होननानै सोंहरदोंमोन। नाथायबा आङो नोंथांमोननो रिप्लाय हरनाय जायाखै मानोना बे सङा गोदानसो नालाय रिलिज होथ'नाय जायाखै। बेनिखायनो आङो खोन्थाहरनाय जायाखैमोन। नोंथांमोना आं खोन्थाहरबाबो नागिरबायबा मोननाय नङामोन दि बिनिखायनो आं खोन्थाहराखैमोन आरो जेब्ला आङो रिलिज होगोन अब्लानिया बे समखौ नोंथांमोना फुरायै खोनानो मोनसिगोन आरो। ओमफ्राय दा शुटिंनि थाखाय जोङो दायो थांबाय थानोसै। दिनैनि शुटिंआ माबायदि जागोन बेखौनो एसे ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो देखायलांनो सानदों। आसा खालामदों आङो मोजांखौनो जानांगौ बायदि। ओमफ्राय बोथोरासो एसे अखा दोमैदों आरोना दाखालि साननैसो बिराद सान्दुं दुंनाया दिनै एसे अखा दोमैबाय। ओमफ्राय जायफोरा आंनि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। खथु माखौबा बुंनो मा बुंनो बुङाबालाय बुंनो जेबो बुंथ'ला दे। ओइ नारें लाखा दे नारें हायनो दे निखिल हायाखैबा जाबाय जोंहा दै माबानि जोंहा आफानि असे फंबायनि हिनजाव आरो ओमफ्राय बैयो बिनिनो फिसाला निखिल निखिल हाय होनलाय देलाय हाय चुम्मा हर खनसे माने एबारनि माबायावहाय शुटिंआव एसे गथ'फोरबो नांगौ जादों नालाय ओमफ्राय न'निखौनो लानोसै आरोना नै मानोथो बेलेगाव नागिरबाय थानो न' लोगोफोर मोननोबो थांलायलायलाङा बेनिखायनो न'निखौनो लानोसै आरो निखिलखौ लागोन आरो। नै जोङो शुटिंआव थांबाय थानाया अखासो लोगो मोनलायबाय। मा होननानै बुंनो आरोना आङो अखा रासि नालाय बिनिखायनो मोनफ्रोमबो शुटिंआवनो अखा हायो आंना। एबार जों मोनबायानो जासिगोन। ओमफ्राय नै दाबो आं अखा मोनबाय नालाय ओमफ्राय मोनबायावबो अखा होननानै बुंजागोन आरोना। ओमफ्राय ना आङो हाबा जानायावबो अखा हादो आरो आंना। ओमफ्राय उनथिंजाय आरो मा मा प्रग्राम जाबावो बेफोरावबो अखा हागोनदां होननानै सानना दङ आरो आङो। अखा रासिहाय लोगोफोर रनजिया ना माथो दालाय नङा होनबा हाबायावबो अखा हादो दा देनां आं थैबाबो अखा हागोन नायबाय था। अखा हाबबाय नै हाग्रा बारियाव सोरहानिबा बारियाव हाबनाय बायदिसो मोनखायोना माबाया नारिखला। আমি রোটা প্রাইছে এটা কন্টাক্ট নাম্বার দি দিব পার্কিং কাৰণে कानकायाव माने जोङो फुङावसो फैदो नालाय फुङावहाय बारा मानसि जाथ'आ बेलासियावसो बांसिन मानसि जायो बेनिखायनो गैथ'आ आरोना नै एसे खम नङाबा बेलासिफोरबाथाय बेफोरो गासैबो फुर्ति जागोन आरोना एक्टरा ओंखारनायनिफ्रायनो जागायनांगौलै बेयावसो फैसा मोनो आहा आदैया बानासो लागोन ना मागोन बानसै खानाय फैबाय न' खानाय फैदो माला होनो मोनफैबाय जोङो निखिल नै जोंना फिसालाया उन्दुबोबायसो राहुल हाय नै राहुल आंनि लोगो जागोन बियो ओमफ्राय नै केमेरामेना अनसु ओमफ्राय करिय'ग्राफारा मलेन
ओमफ्राय एक्टरा सोमदोन ओमफ्राय नै जाहा मुतुआ बेग आंनि गस्ला बेनोथ' जाहा मुतुआ प्रडिउसार लिरनायावनो बेखौ लानोबा जग्राखौ बेखौ लाया लानो ना बेखौ जग्राखौ लानानै माबायाव दाउ बेदर रोसि नैबेयाव एन्ट्रि खालामसै दाना नौजन दांलै नौजन नामाथाय 5 6 9 राहुल नै खोलालाय आं एकदम बरियाके भिडिअ लानो हाय हेलौ माखौबा बुंनो दा बुंनो होगोन र' ओमफ्रायो जया माखौबा बुंनो आंनि ब्लगाव दिनै फार्स्ट टाइम नुजादों जयाया औ माखौबा बुंनो आंनिफ्राय आं खनथाम दिनैदों खनथाम ओमफ्राय अखा हानाय नालाय एसे बोरैबा मोनदों फुं नालाय दायो बुलाव सिङाव हाबनानै माबोरै जाजोबखो बुलाव बुथाव नुदों आरोना जोंखौ फुंना ओरैनोबा आरो बर'नि मेगन मा बुंनो न' बुलाव बुथाव जाखायोफा नाब्ले नुब्ले गन्थङाबो नाब्ले नुब्ले मेगनाबो बुलाव बुथाव नैबेयाव आं खनसे जनानै फट'शुट खालामदोंमोन बोराय जाजोब्बाय बै समाव बारा बोराय नङामोन नै ओमफ्राय खेबनाया बेनोमोन जाथाराखै न' जादो मानो जायाखै जानो ओमफ्राय इयावबो देलायदोंमोन आरो गुग्रिसोहाय लोगोफोर बारा रायज्लायजाया अबस्था खाराबसो हनै दासो साफा खालामगासिनो मालाय नै जों दायो बेयावहाय बेगफोरखौ दोनजोबनानै लानोसै बिराद गिदिर गिदिर थफ्ला लाबोदो जोङो शुटिंआवथ' नांगौ जाखायो नालाय उपाय गैया लाबोनांगौ जायो मोनसे बेगावबो थोआ मोननै बेगावबो थोआ बेफोराव दोनना लाथोंसै आरो दखानाव थाङा ओमफ्रायो मा होनो बेलेगाव फैदों आङो मेकआप खालामनो लाबाय नै लोगोफोर आङो दख'नाखौ गानग्रोनानै लाबाय ओमफ्राय दा मोखाङाव एसे देलायनोसै खानायखौबो होनानै लानि खस्थ' जायो नालाय न' देलायनो खाफालाबो नै जि गुवार दा सानस्क्रिनसनो ओंखायनो गुवार न' लोखि गोनांखायसो मिस जाथारबाय लोखियानो गैथारा गुमै मोनदों नंगौना नङालै फट' मारबिदे गेरावलिस লগত मेम'रि साखे নাই मोबाइलनि डिसप्ले एसे आङो मेकआपखौ खालामथ'बाय थाबाय ओमफ्राय जाहा मुथुखौ लाहोबाय आरोना आङो ब्लगखौ आं लानोबो सोलाबबाय थाया बिदि शुटिंफोरबाथाय आं बारा ब्लगखौनो लानो सोलाबा मुथुखौसो हमहोबाय थायो आरो ब्लगथि गोसो होबा इथिंना थालाङो नालाय बिनिखायनो मुथुखौ लाहैयो आरोना दसे ओमफ्राय मुथुआ नै बिथिंजाय फैदों मुथुल' नङा बिसोरबो फैदों आरोना केमेरामेनफोरा माने फार्स्टआवनो बिथि लागोननो शुटखौ ओमफ्राय नोंथांमोननो सिनारिखौनो एसे देखायबाय नै सोरबा कानकायाव थांफेराखैबो जानो हागौ नालाय बिनिखायनो एसे देखायनानै होबाय आरो सोरबा थांफेरदोंब्लाबो बै समावहाय बिदि हाजोखौ खालामाखैबो जानो हागौमोन माने बे हाजो खालामनाया बारा गोबाव जाखायाखै नालाय एसे गोदानसो होननानै बुंनो नांगोन आरोना ओमफ्राय माबायदि जागोनथाय शुट लानाया दिनैनिया आंसो रोंगोन ना रोङा माने बिदि रमान्टिकखौ आं मालाबाबो खालामफेराखै एबारनो फार्स्ट टाइम अब्लाबो नाजानोसै नोंथांमोननोबो एसे देखायलांसै नै जाहा मारबिनाया गाबसोबाय आङो मारबिना लाहानावसो आलासि जानो दंफायो नालाय ओमफ्राय मारबिना गाबदों आरो आङो मेकआपखौ लाखांबाय लानानै नै एसे मुथुजों सर्ट भिडिअ लादों आरो फार्स्टआवनो आंना हाबा जानाय गथ' गोनां इनिखायनो हाबा जानायनि लाग्रोबाय आरो ओमफ्राय दा उनावहाय बेलेग जागोन दा उनाव देखायलांसै आरो नोंथांमोननो मुथुखौ आं फोरोंसोदो इदि खालाम होननानै ओमफ्राय आङो दहाय फार्स्टआवहाय बे भिडिअआव ससे मिउजिक होदोंमोन ना सिफुंनि बेनो आरोना सङा सोरबा नोंथांमोनाबो आंनाव सोंहरखादोंमोन बे संखौ बबेनि मोजांथार खोनादो दोननानै ओमफ्राय बेनो आरो सङा आंबो मोजांखौनो मोनदो
बे संखौ खोनाबोला बिराद बोरैबा थान्दा मोनलाय लायो आरोना गोसोआ आं बिराद मोजां मोनदों माने संखौ नोंथांमोनाबो मोजां मोननो हागौ फुल खोनाबा जिखिजाया मानो खोनानो मोनसिगोन आरोना लासैनो नैनि केलेंखौ इयाव नुदो बेखौ गानदो होमबानिया बे उदैया सानाय नङा नोंनिया होमबानिया आपेलखौ बुरजा जानो हागोन आपेल लायनोसै आं थाइनै लायगोन न होमबा जोंहा मोसानोसै इयाव न होमबानियासो आपेल मोनजागोन ना गिदिर गिदिर मोसाबासो जाबाय लगाय देहाखौनो बारा जोंना फिसालाया उन्दुफ्रामनानै एसे एं जागासिनो आपेल जागोननो ओमफ्राय आपेलाबो गारियावसो थाबोबाय दा जानोसै न' जोंहा मोसाखांनानै न' नै जा फुजा होनोसै जागायसिगोन नालाय जोंना ओमफ्राय जोंना पुरहिता राहुल पुजारिया मन्त्र गायनांगौ होमबासो जोङो दे जामारदोंमोन ओरैनोसो बुंदों आं बुंमारदों सानदों Om Mangalam Vishnu Purohit Baba जोंना राहुला एसे फुजा खालामखांबाय माबानि शुटिं स्टार्ट जासिगोननि थाखाय ओमफ्राय नै दाना शुटिंआ स्टार्ट जानोसै आरो ओमफ्राय ना नै बियो जोंहा आदैनि गथ'आ बिदि मालाबाबो गोजानफोराव थांफेराखै ओमफ्राय आरो बिदि केमेराफोरावबो फायफेराखै ओमफ्राय बिराद गिबाय आरोना केमेराखौनो आङो माबायाव भिडिअ लानो माबाबो थाला जि गाबबाय ओमफ्राय बियो थालिर जानो मोजां मोनो नालाय थालिरबो जाहोबाय ओमफ्राय थालिर जाहोनानैबाबो उनावबाबो लानो हाला आरोना अब्लाबो खस्थ' मस्थ' इदिनो लाबाय आरो बुरखाय बुरसिनो गाबखाव गाबसिबाबो हमथाबनानै लाथाबथारबाय मोगथाङाव बिमा जानो हायाखै नालाय बिनिफ्रायनो एसे सिमांफोरावनो बिमा जानानै नायनो नागिरदोंमोन माबायदि नुयो होननानै नाथायबा मोजां रोखोमै माने नांगौ रोखोमैखौ मोनजोबासै दां अब्लाबो जासाबबाय आरो ओमफ्राय दानानै रायलायनायानो जालायलांलासो ड्रेस चेन्ज जाबाय एबार एसे माबा उन्दै साइजनि देलायनाय आरो बिनिखायनो एसे उन्दैनि ड्रेस गाननांगौ जाबाय ओमफ्राय आङो नै हेयार एक्सटेनसन लगायदोंमोन नालाय माबा आंनि खाजों बेजों मिलायला आरो दा गोलाव गुसुं जाबाय आंना एसे गोलाव जाबाय नालाय ओमफ्राय उपायथ' गैला आं लाथारनो गोसो ओमफ्राय आंनिखौनो सिनबाय आरो ओमफ्राय नै बेयावहाय एसे ससे सुट लादों ओमफ्राय बेयाव रोङासो आयु जिबायदि केमेरामेनाबो रागा जोंबायमोनदां ओमफ्रायो माथो खालामनो रोङिखौथ' आरो फोरोंथाबबाय थाखानांगोन मालाबा समाव गोरोंखा मानसिफोराबो बोरैबा रोंगौआ जाहैयो नालाय ओमफ्राय आंनाबो जाला आरोना बेयाव मानोबा जास्राथाराखैमोन रोंखाबाबोनो माने फोरोंबाबो जागौआ जादोंमोन आरो ओमफ्रायो उनावहाय सुट लानायफोरखौ मुथुआ भिडिअ लाबाय थायासै मुथुआ बानाय मोनबाय माने मुथुआबो एसे दङ नालाय शुटिङाव मेंबायनो ओमफ्राय जोङो फैबाय आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर जायफोरा आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवबो बे शुटिंनि ब्लगानो फैगोन आसा खालामदों नोंथांमोना नायगोन दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै मोनाबाय एसे बाय बाय